खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 जानुवारि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोजानाव थानाय गावनि लोगोरिजों हरखाबै लोगो मोनलायगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। वृष राशि, नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, बिसिनि सुखु फैगोन, मोजां सान। मिथुन राशि, गोसोनि साननाय हनायफोरा फैमाल थांगोन, साननाय बायदि खामानिफोरा जाफुंनाय नङा। कर्कट राशि, लामा हान्थिनायाव खैफोद सोमजिनो हागौ, सांग्राङै थानाया नोंथांनि थाखाय गाहाम जागोन। सिंह राशि, गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, रंजा खुसिनि सान जागोन। कन्या राशि, न'खरनि जानाय लोंनायाव बाहागो लाफानो हागोन, जाथि खुरमाफोरजों सम हगारहरनो हागोन। तुला राशि, मोननो लुबैनाय मुवाखौ मोनफुंनो हानाय नङा, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। वृश्चिक राशि, रांखावरि गैयैनि जाहोनाव न'खरा गोबां जारलायाव गोग्लैनो हागौ, दुखु दाहानि सान जागोन। धनु राशि, नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानो हागोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। मकर राशि, मावनो लानाय खामानियाव हेंथा सोमजिगोन, गासै खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। कुम्भ राशि, मोजां मोननायनि बान्दोआव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जागोन। मीन राशि, नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनानै साजा मोननांगोन, साना जेथोगोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।